नोंनि फट'खौ हरबाय र' आङो मिनिसोरांनो ओमफ्राय माथो जेबो रिप्लाइखौनो हरासै होमबालाय आंखौ फसायखायाखै खोमा दे बिदि नङालै जमुना मानसिया एसे बेस्थ'बो थायोना थेवब्लाबो खेबसेथ' रिप्लाइ हरनो हागौमोन ना र'नाय आङो फन खालामनायनि औ दिनै खालामनाय ओमफ्राय भलिउमखौ गोसा होदे आंबो खोनागोन नंगौ दे जागोन दे र' दे सिद्दा होमबा हेलौ बाजै मा खालामदों मिनिसोरां मा बिजि नामा औ एसे बिजिमोन आङो माने ओंखाम संबाय दङमोन दासो फ्रि जाथ'बाय ए नंगौ नामा ओंखाम जाथ'वाखै दाबो गैया जानायानो जाथ'वाखै र' नै दासो संदों आङो फैनायावनो एसे गोबाव जायोना आंनिया हारसिं मानसिना ओमफ्राय माथो फट'खौ नायनाल' दोनबाय माथो जेबोखौनो बुङासै बोरै नुदों नुवाखै माने बाजै आङो दसे उनावसो रिप्लाइ हरनो सानदोंमोन ए नंगौ नामा बोरै नुदों ओमफ्राय खिन्थानाय आंनि बे हेन्जिखौ थिगानो दे बाजै थिग माने फसायदोंना फसायाखै मोजाङानो दे बाजै फसायदों फसायनायालाय मोजांथ' र' औ रियेलावबो नायनांसिगोन आरोना बाजै फट' जेरै रियेलावबो बेफोरबायदिनो आरो औ बिउटि प्लास लागायाखै नामा आया बिउटि प्लासआलाय एसे लागायदों थेवब्लाबो रियेलावबो मोजां नुयो दे आंनि बिनानाव जमुनाखौ मोजाङानो दे समायनायानो औ ओमफ्राय न'आव फैथ'वा नामा न'आव थांगोन र' बाजै ओरैनोथ' थांनो लागा गैथ'वामोन नाथाय नोंसा बिनानावखौनो नायनो थांसै दे आरो जोंहानाव लाबोदो बिनानावखौ औ जागोन दे साननैसो थानानै थांसै र' जोंफोरबो दे आंबो 10-15 दिनसो थानानै थांसै दे जागोन दे रायज्लायनो नामा जमुना मा होनना रायज्लायबावनो आरो दिनै नांथ'ला दे आब' आं लासै दिनै रायज्लायथ'ला दे माने आं रावबो सेंग्राजों बिदि रायज्लायफेराखैना बेनिखायनो लासै जाम्बि नोंबो मा जाखो बाजै माथो फुसुर फासार बुंबाय दङ जेबो नङा ओमफ्राय मा खौरां ओरैनो मोजाङानो दंथ'यो दे बाजै नोंसोरलाय जोंनियाबो मोजाङानो दे ओमफ्राय नोंसोरलाय ओंखाम जाबायना जायाखै ओंखामा जों जाबाय नाजों जाबाय जोंफोरो बा दे मोजाङानो दे ओमफ्राय नोंहालाय माथो ओंख्रि जागोन ओंख्रिया दालि आलु संनोसैलै बाजै ओमफ्राय पटल दङ पटल एवनोसै ओमफ्राय दाउदै देवसै एवना जानोसै दाउदै दौसे दाउदै दैसे माने बुंनायावनो मिस्टेक जालांबायलै बाजै ओमफ्राय फसायमारदोंबा आंनि बिनानावखौ औलै बाजै फसायदोंथ' नोंनिसो खिन्थु गाहाय जागोन दे आङो बुंखाबाय गाहाय गोजौ आं जेबो मोनालै बाजै मा मुं होनदोंमोन लायो जमुना मोजाङानो दे नामा जेरै ओरैनो औ ओमफ्राय नोंनालाय ओंखामा मोनबायना मोनाखै आंना ओंखामा मोनथ'वाखै र' बाजै हुइसेलानो गाबथ'वाखै हारसिं संना जानांगौ आरो ना दे आंनि बिनानावखौ हाबा खालामबाथाय जों लांना दोनहैनो हागोन दे साननैसो माने बिदिनो बोसोरनै बोसोरथामसो लांना दोननो हागोन दे नङाबा नोंना ओंखाम संना जानाया एसे डिस्टार्ब जायोना औ एसे जायो डिस्टार्बा बायोआनो मालाबा बानानै ओंखामखौनो संना जाया डिउटिनिफ्राय फैबाथाय बानाय मोनोलै बाजै बागोनथ' र' आइमोनखौ फन हरियाबो सानथामसो जाबायानो र' हरनांगोन दायो मोजाङै दंथ'योना न'आव दङ दे मोजाङैनो ओमफ्राय बाजै नोंसोरो माला थांगोन र' फंबाया फैबानो थांसै नोंसा फंबायासो दा माला फैयो बेनोथ' माला फैयो फंबायाथ' फैथ'आ खोमा फैयाबाबो दा थांनांसिगोन आरो साननैसो थानानै थांसै बेयावबो आरो बेसे थाबाय थानो जों आरो न'आव हारसिं आइया जेबो नङा दे बाजै आइया खामानि मावनो हाखागौ दा थेवब्लाबो एसे बुरैबायना सिं सानाय आथिं सानाय जायो खोमा न' औ सायो आथिङाबो सायो आइनिया बेनि थाखायथ' एसे बोरैबा मोनबाय दङ आङो मैयाबो सादोंमोन थांगोन र' साननैसो थानानै थांसै माने अमा आरो बोरमा दङना मादैनो नायलांनो होनोसै बेनोथ' जाहैबाय खोथाया दा नों आरो अमा आरो बोरमाखौ फानाबालाय फानालै मिनिसोरां आं मार बोरैबा मोनो उन्दैनिफ्रायनो माने फिसिबायना आरो आंखौबो सिनो हायो माथो बुजि मोनोना बेनोथ' दे होमबा मिनिसोरांनो ओंखाम संदोंबालाय औ दे बाजै उनाव रायज्लायसिगोन ना ओमफ्राय नाम्बारा नांगौना नाङा हरना दोनबानो जाबाय बाजै वाट्सएपाव औ दे बेसेथ' सिंगोलै थाबाय थानोलै हाबा खालामसैलै आंबो बैसोआलाय एसेबांबो जायाखैमोन दासो 25 जाबाय दासो माने एसे जासाबबाय दे बांद्राय बोरायनानै हाबा जाबाबो एसे बोरैबा जाहैयोलै उनाव गथ' गथायफोरा देरहैयाबा एसे बोरैबा नुयो बेनिखायनो जानोसै दे आरो बैसागुफोरालागि नायनोसै मा जायो
सिख्लाखौथ' फसाया नङा फसायदोंआनो र'। आइ मोनाबा आरो फसायोना फसाया? आइयाथ' फसायखागोन। आइया साइज गैयिफोरखौबो फसायखायो। नाम्बारखौ हमना दोननो होदों र', दायो रायज्लायनांगोन। आङो बिबौ जासिगोन। आयौ हाबाब। थारमानेखि बोरायमारबाय आङो। आयौ गावखौनो गाव सेंग्रा बायदिसो मोनना लाबाय थायो आङो। दाबोसो सिख्लाफोरखौ नुबाथाय गोसथोनो लुबैनो ओंखारलायलाङो आंहा। बिथिंजाय आरो बिबौआनो जासिगोनलै आङो। ओरैनोथ' बिबौआलाय जाफेरबाय देनाय, थेवब्लाबो आंनि असे फिसाजो नङा ना। बै मोस्रोमा साला उन्दैयावनो हाबा जानानै फिसाजोआनो देरायलांबाय। बिथिंजाय आरो लाइमोना दासो माथो हिन्जावाबो दाबो फैलालै। ना गुरनो थांनाया आदा फुवासो मोनबा गाहाम जागौमोन। ओंखाम गोजा जानोबो बोरैबा मोनलायलाङो दानियाबा। आगोलसो हायोमोनलै, बाथोनफोरजोंनो जालाबायोमोन, मैद्रुफोरजोंनो जालाबायोमोन। दा हाला माथो। थै गजा सगावनो गजाजों साहा लोंनो थांसैलै बाखि। साख्रियाबोथ' गैखालायानो। रांखावरि दारलिंनि थाखाय गैला, साख्रियाबो गैला, थांजाबाय। माथो बुंबावनो आरो। न' नेनो होदोंमोन हिनजावा, न'आवलाय माथो दङलै, जेबोआनो गैला। फैसा थाखायालाय दङमोन र' दंनाया, थेवब्लाबो बै रांखावरिया खावना लांजोबदोंमोन ना। गैला साला, पापि हिनजावा लांजोबदों। आंनो थाइसे गालाङासै। बै जांगिलायाबा थैनो रोंदोंना रोङाखै, अबावबा थाङैखौ। साला सुवार बादसाफोरा। आंनि आइ बांबुलियासो बेसेबा देरगौमोन, सिख्ला बिमा जासिगौमोन। आंखौ मिनि सोराङा फसायमारदों आरो। आयु, आंखौ फसायमारदों बियो। गोसोखौ स्रां मोनलायबाय आंहा फसायदों होननायखाय। आरो बेबो मोजांथार, हेन्डसामथार। रामोनदानिख्रुइबो हेन्डसामसिन मिनि सोराङा। नाथाय मानसियासो माबेसेबा मोजाङानो जागोन दे। बाजैया नङाबा ओरैनो बुंगौमोन नामा मोजां होननानै। आरो गुमैयाबो एथ'ग्राब मोजांखा, आरो आइ बिखुनजोआबोथ' बेसेबा मोजांखा बिसिनिया। आंनिबा बेबो मोजाङानो जाखागोन। आंलाय आंखौ फसायनाय नङासो सानदोंमोन। आरो फट'खौबो बिराद साफा साफा हरखादोंना। बोरैबा बालेंलें गुफुर नुखादों आंखौ फट'आव। बिबारि आब'आ जा समायना समायना फट' थिखांनो हायो। मा रोंखागौ बियो। जुमुना आगै? औ आब'। नोंनि गुस्थियाव बेफोरबायदि मिनिनाय नुबाथाय गोसोखौ स्रां मोनलायो आंहा। नंगौ नामा आब'? औ जुमुना, मिनि सोराङा नोंखौ फसायनायखाय जोबोद स्रां मोनबाय आं गोसोखौ। नोङो बोरै मोनखो? आंबो मोजाङानो मोनदों आब'। आंथ' फसायनाय नङासो सानदोंमोन आब'। मानो फसाया जानोलै हो? नोङो मा असाइस नामा मानसिया? नोंबोथ' समायनायानो ना। थेवब्लाबो आब', मिनि सोराङा बिराद हेन्डसाम ना मानसिया। आं बेनिखायनो आंखौ फसायगोन सानथाराखैमोन। आङो फसायगोन सानखादोंमोन। दे जेखिजाया जोंफोर सानैया बिजावजालि जासिगोन आरो ना। बेसेबा मोजां मोनबाय आङो। औ आब', जोंखौलाय माथो बिब' बिनानाव बिजावजालिसो जासिगोनहाय। बेबो जुदि आंखौ हाबा खालाममारोबा। मा खालाममारोबा? नोंखौ फसायबायानो ना बियो आरो बुंखादोंमोन आंनि सिगाङाव फसायबाथाय हाबा खालामखागोन होननानै। फसायबाय नालाय हाबा खालामखासिगोन। आंनिबा बैसागुफोरावनो जानांगौ। नंगौ नामा आब'? बिदि बुंबानायमोन आरो? औ। आइ बिखुनजोनोबो खिन्थादोंमोन आङो। आइ बिखुनजोआथ' लांनोनो होखादों नोंखौ। मोजाङानो होनबा बिदिबालाय। औ जुमुना। लोगोफोर, मैया आङो भिडिअ हगारनो हायासै दे। मानोना आङो राज फुजा नायनो थांदोंमोन आरो ना नलबारियाव। थाङा होननाथ' सानदोंमोन, नाथाय बाजैमोना ब्रा ब्रा लिंनायखाय थांबाय आरो ना। आङो भिडिअखौ बांसिन हरावसो बानायनाय जायो नालाय। बिदिनो 4:30सोआवनो थांदोंमोन, ओमफ्राय हरनि 10ता जाहां जाहांआवसो मोनफैदों आरो ना। भ्लगबो लानाय जादों लोगोफोर, हगारगोन र'। मालाबा जुदि आङो कार्टुन बानायनो टाइम मोनाबा आङो हगारनाय जागोन आरो ना। आङो फैनानै बानायफैनो सानदोंमोन, नाथाय हरद्राय जानायखाय आङो बानायनाय जायासै। ओमफ्राय लोगोफोर, नोंथांमोना मिनि सोरांखौ सोरो मोजाङै मोनथिथ'वाखै आरो ना। मिनि सोराङा आंनि देवरजि आरो ना, आंनि हौवानि फंबाय। बर'जों बिबोनां जायोना लोगोफोर। आं बे मोनसे सोमोन्दोखौ एकदमबारे बावबाय थायो आरो ना लोगोफोर। सरि दे, गाज्रि मोननाङा। गोरोन्थि जादोंबा आंनो नोंथांमोना कमेन्ट बक्सआव खिन्थाहरबानो जाबाय दे लोगोफोर। दासान्दि आं भिडिअखौ बारा हिट लाबोथ'नो हायाखै। साननैसोनि उनाव लाबोगोन दे।
साननैसोनि उनाव नोंथांमोना हिट मोनथारगोन आरोना आंनिबा साननैसो माने बिदिनो एसे गोबाव नांगोन माने 20-15 दिनसो नांनो हानाय नोंथांमोना नायनानै एसेबाबो हिट मोनगोन सानदों आरोना आङो दे होमबा लोगोफोर भिडिअखौ जुदि नायनानै एसेबाबो मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालाम दे लोगोफोर नोंथांमोना आंखौ माने साबस्क्राइबखौनो खालामथारा आरोना जायबा गोदान बिसोर ओरैनो नायबायल' थायो खोमा साबस्क्राइबखौनो खालामथारा आरोना लाइकखौथ' खालामखाया माने खमथार खालामग्राफोराथ' सानफ्रोमबो खालामखायो देनाय बिसोरखौ आं थेंक इउ बुङो दे होमबा लोगोफोर दानिया नायलांदो आं दा 20,000 फैसा अबाव मोननो आइनाव बिनायनायनि र' नाथाय मा होननानै बिनि आं दा आरो आइमोनालाय 20,000 फैसा अबाव मोनो दा जुदि 20,000 फैसाखौ होआबा आंखौ केस होगोन आरो न'निफ्राय होखारहरखागोन बिसोर आं मिथिगौ नाथाय आं दा मा होननानै बिनो आइमोननियाव आरो मोसौआबो अन्थाव बाथावनो आथिङा बोरै बायनो मोनखो दे बोरै सोबफिनखो आं माथा गरम बायसो मोनबायलै आंनि मोसौआ बोरै आथिं बायनो मोनखो आंनि थाखायनो खोमा आंहा पाप नांगोन दा मोसौआ दासिमबो गसंनो हायाखै आंहासो नांसिगोन दा पापआ आंनि थाखायनो बायमारदों खोमा आथिङा मोसौनिया नङाबाथ' बोरै बायनो आंनि खाना दोननायावनो एसे गोरोन्थि जादों खोमा मा जागोन दा आंनि मोसौआ आइनियाव फन हरनायनायनि र' दा मा होननानै बिनो फैसाखौबो बबेनिफ्राय 20,000 हरनो दा बिसोरबो थेवब्लाबो दा बियाबाबो जायाना आं नङाबा बबेनिफ्राय 20,000 फैसा मोननो आरो आंखौ जुदि केस होमारोबा मा जागोन हेलौ मैनास्रि आयै मा खालामदों दङ ओरैनो मायबाफोर जादों नामा आयै मानो खाबदों हा ना नोंखौ बुदों जेबो जायाखै आयै माबा जेबो जायाखै माने आयै आंनो 20,000 फैसा नांथारगौमोन बे सप्तानि गेजेरावनो आंनो 20,000 फैसा बुथुमनानै हरनाय आयै 20,000 फैसा अबेनिफ्राय हरनांगौ जाखो आं आइ मानो नांगौ हा ओमफ्राय नों मानो गाबदों मा जामारदों मोजाङै बुङाखै मानो मा होननानै बुंनो आं दा गब्दाखौनो बेमार जादों होननानै थगायनि र' माबा आयै गब्दाया बेमार जादों गोसाथार लोमजादों आयै बेनि थाखायनो आं नोंनियाव 20,000 फैसा बिथ'दोंमोन आयै हरनो हाथ'गोन ना आयौ बिजामादैयालाय मा जाखो 20,000 मानि फैसा दा दे थेवब्लाबो आङो गामियाव नागिरहैगोन दे सुदाव लानानैबाबो हरथ'गोन आङो गोसाथार लोमजादों आइ होमबा गाबोन खबर लानो थांगोन दे आं आइ नाङा आयै नाङा दे नांथ'वा जिखिजाया 20,000 फैसाखौ हरबानो जाबाय आयै फैसाखौ हरबानो जागोन दे बे सप्ता गेजेरावनो हरथार आयै दे नै आइ आङो दायो सोंनो थांगोन दे सोंनो थांगोन माने आयै दादि नांथारगौ ना आयै हर दे 20,000खौ हरनानै माबा मोनसे फाननानैबाबो हर आयै आंनो 20,000खौ नांथारगौ मा जादों जाबायसोनि आइ माबा ओरैनो जेनेबा लोमजानायानो गोसा जादों आयै दा माने फैसानि गोनांथि जादों एसे हरथारदे आयै हरगोन ना हरा आयै दा आंनि आखायावबो फैसायानो गैया नाय दाहार लानानैबाबो हरथारलै आयै दे दाथ' आंनि आखायाव 1,000सेबो गैया मोसौ फाननानैबाबो बोरमा फाननानैबाबो हरथार आयै बोरमा दङबायसै आरो अमाया फाननो जाथ'वाखै नामा अमायालाय फाननोनो जाथ'वाखैमोनथ' आरो बोरमायाबो देरनायानो थायाखै आरो मोसौखौलाय मानो फाननो दे दादि आयै नांथारगौना फैसाखौ नों मानो बुजिया आं होनदोंना गामियाव दायो नागिरनो थांगोन दे जुदि मोनाबा आयै मोनाबा मा जागोन मा खालामगोन नों जुदि गामियाव फैसा दाहार मोनाबा मा आंनो हरा नामा दाहार मोनाबालाय माजोंथ' हरनो दे आङो आइ आं बुंदोंना आयै बोरमा फान अमा फान जिखिजाया 20,000 फैसा हरथार आंनो हरगोन ना हरा दे हरगोन दे मायबा मोनसे खालामनानैबाबो हरगोन आङो नोङो गाबाय थानांला आइ दे जागोन दे होमबा आयै दोनथ' दे बिजामादैयालाय एसेबांथ' गोसा लोमजाबाय नालाय बिमा 200 हरनाय 200 र' नै सासेनो 20,000 फैसा नांगौनो जावायसेया लोमजादोंनो गोसाथार मा 20,000 फैसा नांगौ जोंनिफ्रायसो बिनो मोनबाय होमबा बिसिनिला माथो फैसायानो दंखायो खोमा धोनिथार
जोंनियावलाय मानो 20,000 मानि बिदों जोंलाय अबेनिफ्राय होनांगौ जाखो 20,000 गैया होनना बुंनो हायामोन आरो नोङो अबेनिफ्राय होनो दे गैया होननाथ' बुंदोंमोन र' बिफा नाथाय मैनास्रिया गाबै गाबै बिबायना ओमफ्राय आं बुंबाय आरो दाहार लानानै हरगोन होननानै ओमफ्राय दा रावनियाव मोनाबाबो अमा नङाबा बोरमा फाननो होथारदों नांथारगौनो फैसाखौ एकदम गाबै गाबै बिथारदों बेथो अमाया फाननोनो जाथ'वाखै माथो आरो बोरमायाबो फाननोनो जाथ'वाखै माखौ फाननो दे बेखौनोथ' आं बुंदोंमोनहाय मानिया नांथारगौनो बे सप्ता गेजेरावनो नांथारगौनो बिफा थांनाय नोंबो बबावबा मोनोबा दाहारफोर बिनाय नायनाय एकदम नांथारगौनो दा हराबाबो गाज्रि मोनगोन माथो बिसोरलाय माबा मोनसे खालामनानैबाबो हरथारनांसिगोन दे आरो बिफा सासेयाबो गाबबायना अबाव मोननो दाहारखौबो दाउ अमायाबो फाननो जाथ'वाखैमोन माबा मोनसे खालामनानैबाबो होथारनांगौलै बिफा एसे बुजि रावनिफ्रायबो दाहार मोनाबा अमाखौनो फानसै दे बिफा माथो खालामबावनो आरो गोदान लागोन फाननोनो गोसो गैयामोनलै बिमा फाननो गोसो गैयाबाबो दा फाननांगोन आरो नङाबालाय 20,000 मानि फैसा अबाव मोननो दे मा जाबावनो जावायसोआलाय मा बेमार जादों सोंदोंमोन आङो बेमारालाय जेबो जायाखैनो ओरैनो लोमजादोंनो गोसाथार लोमजादोंनो आं गाबोन खबर लानो थांनो नागिरबाय थांनोबो होआ माथो जोंफोरखौ हले थांनो होआ थांजानो बायो फैसाखौबा बिदों माथो बुंबावनो आरो बिफा हमनोनो हाला आङो औलै अनमारा मानसिखौनो दाबा फैसाखौ मानि थाखाय बिमारदों फैसाया मैनासेया थाब बिबा हामगौमोनलै सासेखौ लाइन मारिनो थांबाबो आरो फैसाखौसो सिगां बिग्रोयोना आयै फैसाखौ मोनबाथाय आइनो 5,000 होनोसै आं 15,000 लानोसै बे आइनोलाय मानो फैसा नांगौ आंसो बेसेबा गोनांथि जाबाय दंलै फैसानि बे साला सैमानि फिसा माला होगोन दा फैसाखौनो मायो सगाव थांनो नागिरदों आङो आयै फैसाया थाबैनो नांगौमोनलै फैसा गैया जाथारदों माबारै बिलै मैनास्रिनि 20,000 लैखोन सारिया बिबायना बियाखैबा न'निफ्राय अबेनिफ्रायबा होनो नागिरदों ना होआलासेनोसो थानो नागिरदोंलै रलाय आं सोंनि मैनास्रि 20,000 फैसाखौ होथारनांगोन बियो बिनि थाखायनो आंनो मोसौखौ जोंफोर खरा खालामनांगौ जादों खारग'आ बेबो मैनास्रि मालै महारानि जेबो खामानि दामानिथ' गैयायानो आजादि जानाय लोंनाय उन्दुनायल' आरो मबाइल नायनायल' खोमायाव हेडफन लानानै मबाइल नायबाय दंमोन नामा जोंफोर गाख्रबनायखौ खोनायाखै नोङो बिदि नङा गबदा आं मबाइलखौ नायाखै आङो न'खौसो साफा खालामबाय दङमोन बेमा सोंथेनायफोरखौ आं साफा खालामबाय दङमोन खालामगोन मायाबा आरो मालै आंनि मोसौखौथ' नोङो खरा खालामबायानो ओमफ्राय फोरानना दोननानै बुथारथारनो नागिरदों नामा मानो गांसो हानो थाखाय ओमफ्राय फैसा 20,000 इन्तेजाम खालामदोंना खालामाखै फैसा 20,000 हराबा खिन्थु दिगदार बे सप्ता गेजेरावनो होथारनांगोन नङाबा खिन्थु दिगदार दङ सप्तासे मानि सम होबावदोंसो नोंसोरनो मिथिबाय नोम्फानो फन हरनानै फैसा बिहरदोंना बिहराखै गोख्रै बिहराखैबा बिहरदों आयै ओरैनो बिबाल' जायो नामा हरगोन ना हरानो हरगोन दे आयै हरगोन बे सप्तासेनि गेजेरावनो हरगोन हराबा हले साबै दे मैनास्रि नोंखौ केस होनाय जागोन केस होबाथ' नोङो जेल जाखागोनलै मैनास्रि फैसा 20,000खौ जुदि होनो हायाना जेलनि दाले ओंख्रि मोनजाखाबाय नोङो होगोन दे गबदा केस होनाङा बे सप्ता गेजेरावनो होगोन आइया फैसा दाहार लानो नागिरदों गामियाव ओमफ्राय फैसा दाहार मोनाबा माने होआ हरगोन न'आव अमा दंखायोना अमा नङाबा बोरमा फाननानैबाबो हरगोन होआबा खिन्थु साबै नों हले जोंहानि न'आव थानो मोनखाया दे नों फुरा जेलावसो थांखाबाय आंनि इसेबां मोजां मोसौखौ नोङो साला आथिं सिफायनानै नोङो बेयाव गाबनासो दिन्थिफैदोंना मगरमासखि आसु औलै आयै मगरमासखि आसुसो जोंनि मोसौनि आथिंखौ सिफायनो होननानै सिफायनायानो बियो फाब नांजागोन नोङो मैनास्रि फाब फाब नाङा माइ बादे मोसौआथ' लोखि बुस्थुखौनो नोङो आथिं सिफायनानै दोनदों बा महा फाब नांगोनहाय नोंहा मैनास्रि आरोथ' जोंनि 20,000 फैसाखौ होआबा बांद्राय फाब नांगोन नोंखौ ना जमराजाया आलाय बुगोन थाव गुदुङाव एवफ्रामगोन नोंखौ मिथिबाय नंमारगौबो खोमा मोसौआ जुदि आंनि गोरोन्थिनि थाखाय आथिं बायमादोंबा आंहाथ' फाब नांमारगोन जमराजाया आंखौ थाव गुदुङाव एवफ्राममारगोन खोमा
आबार बिनिबा बिदि फैसाया नङाबा खिन्थु मुझसे बुरा कोई नहीं होगा दे। बिदोंलै गब्दा हरगोननो नोंसोर सिन्था खालामनाङा। आइया आंनि मोसौनि आथिंखौ सिफायनानै नों सिन्था खालामनाङा होननासो बुंबावदोंना। जेब्लासिम नोंसा नोम्मा नोम्फाया जोंफोरनो 20,000 फैसाखौ हरनो हायाना अब्लासिम सिन्थायानो खालामबाय थागोन मोनथिबाय। आरो माखौ नायबाय दङ हा? मा खालामबाय दं न' सिङाव? जागारनायल' सालारि। मानो गांसो हानो थाङाखै? थां आंनि मोसौखौ साला फोराननानै बुथारनो नागिरदों। थांखानो नागिरखादोंमोन आयै दसथाना। थांखानो नागिरदों? नोङो थांनायनि बाथ्रा साननायानो थायाखै। जोंफोर बुंनायखायसो ओरैनो बुंफ्लादों। आयै 20,000खौ होमबा मोनमारसिगोन आरोना? औ मोनगोनथ' र'। मोनाबा जागोन नामा आबा?